हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय जानो गोनां आसाम कम्पिटिटिभ एग्जाम आरो BTR बा BTC नि जानो गोनां कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय दिनै आं MCQ नि बा क्वेश्चन एन्सारनि भिडिअ लाना फैदों दै आरो बे भिडिअआ कभार जागोन जे जायो सोलिबाय थानाय ग्रेड 4 नि इन्टारभिउ बेनि थाखाय इम्पोर्टेन्ट जागोन आरो जे BTC दाख्लैसो ग्रेड 3 नि एप्लाइ जानानै थांबाय बेबो एग्जामा थाब जाखागोन बेनि थाखायबो बे भिडिअआ इम्पोर्टेन्ट जागोन आरो जे दायो एडमिट मोननाय डिसेम्बराव जानो गोनां BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि बेनि थाखायबो कभार जागोन दै लोगोसे आसाम पुलिसनि थाखायबो बे भिडिअआ इम्पोर्टेन्ट जागोन बेनिखायनो भिडिअखौ जाजेननायनिफ्राय जोबनायसिम स्किप खालामालाबा नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोना हेल्प मोनगोन लोगोसे गिबियावनो भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनाव मोनसे रिक्वेस्ट जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै नायनानै जेन साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जेन नोंथांनि बेबायदि मोनसे सापर्टजोंनो आङो नेक्स्ट टाइम बेबायदि इम्पोर्टेन्ट भिडिअ लाबोनो जेन मोटिभेट जानायफोरबायदि आरो भिडिअखौ नायनायजों मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो हायोबा नोंथांनि लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोफोर दाख्लि आङो बेबायदिनो क्वेश्चन एन्सारनि भिडिअ मोनसे अलरेडि पार्ट 1 नि आङो भिडिअ आपल'ड होखाबाय अलरेडि नोंथांमोना जायफ्रानाखि नुवाखै बा नायाखै बे भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना हेल्प मोनगोन आरो दायो बियो पार्ट 2 अब्ला लोगोफोर फैदो जागायनोसै बा भिडिअखौ जोङो सुरु खालामनि जों कुइसनफोरखौ नायनि लोगोफोर बेवहाय कुइसनखौ आङो इंलिश आरो बर' मोननैयावबो लाना फैदों दै जेन बयबो बुजिनो हायो आरो दाख्लि पार्ट 1 आवहाय माखासे सुबुंफ्रा बुंहरदों जे कुइसनखौ फरायखांनानै गासिबो अपसनखौ फरायजोबनाङा खालि बबेया कारेक्ट बेखौल' खोन्थाबानो जाबाय होननायखाय दिनै आं बे भिडिअआवहाय बबेया कारेक्ट बेखौल' आङो खोन्थालांगोन दै नोंथांमोना नायफालांबानो जाबाय अब्ला लोगोफोर जोङो नायनि फार्स्ट कुइसनावनो दङ जाहैबाय व्हाट इज द नेशनेल फ्लावर अफ इन्डिया भारतनि हारिमायारि बिबारा मा होननानै सोंदों जोङो बयबो मिथिखायो गोरलैखायानो जायफ्रानाखि मिथिया गोसोआव लाबानो जाबाय बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार C दै लटास लटासआनो भारतनि हारिमायारि बिबार बा नेशनेल फ्लावर दै नेक्स्ट कुइसनखौ नायनि बेवहाय दङ टावां मनेस्टारि द लार्जेस्ट मनेस्टारि इन इन्डिया इज लोकेटेड इन भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मठ टावां मठआ बबेयाव दं होननानै सोंदों जे टावां मठआनो बा टावां मनेस्टारियानो भारतनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन दै आरो बे बबेयाव दं होननानै सोंदों बेवहाय बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार A अरुणाचल प्रदेश बे टावां मनेस्टारिया अरुणाचल प्रदेशआव दं दै गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ फाट बिहु इज सेलिब्रेटेड इन व्हिच अफ द फलोइंग प्लेस फाट बिहुखौ गाहायाव होनाय बबे जायगायाव फालिनाय जायो होनना बुंदों बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार B दै दाखुवाखाना लखिमपुराव दङ बेयो दाखुवाखानाया गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट जों नायनि बेयाव दं व्हिच इज द लार्जेस्ट सल्ट वाटार लेक लेगुन लेक इन इन्डिया भारतनि बयनिख्रुइबो देरसिन संख्रिनि दै बिलो बा लेगुन बिलोआ बबेयाव दं बा बबे होननानै सोंदों बेवहाय दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार D दै बे सिल्का लेक बे सिल्का लेकआनो भारतनि बयनिफ्राय देरसिन संख्रिनि दै बा लेगुन लेक दै लोगोफोर नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 5 नाम्बारखौ नायनि बेयाव दं हु अन द 2023 विजय हाजारी ट्रफी 2023 मायथाइनि विजय हाजारी ट्रफीखौ सोर देरहादोंमोन होननानै सोंदों बेयाव दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार A दै हारियाना 2023 मायथाइनि जे विजय हाजारी ट्रफीखौ हारियाना बिथांमोना देरहादों नेक्स्टखौ नायनि 6 आवहाय दङ सन्टोष ट्रफी इज रिलेटेड टु व्हिच स्पर्ट्स सन्टोष ट्रफीआ बबे गेलेमुजों सोमोन्दो दं होननानै सोंदों बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार D दै फुटबल बे फुटबलजोंनो सन्टोष ट्रफीआ सोमोन्दो दङ नेक्स्टखौ नायनि 7 नाम्बारावहाय दङ द फर्स्ट स्टेडियाम अफ आसाम वाज बिल्ट इन
आसामनि गिबि स्टेडियामखौ बबेयावहाय लुनाय जादोंमोन होननानै सोंदों। बे कुइसना इम्परटेन्ट दै लोगोफोर, गोबां कम्पिटिटिभ एग्जामफ्राव सोंनायखौ नुनो मोनो बेखौहाय, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि दै जरहाट। जरहाटआवनो जे आसामनि गिबि स्टेडियामखौ लुजेननाय जादोंमोन। नेक्स्टखौ नायनि, बेयाव दं 8 नाम्बार। Pani Dihing Bird Sanctuary is located in which one of the following district होनना बुंदों। Pani Dihing दाउ सेन्चुरिया बबे जिल्लायाव दं होननानै सोंदों बेवहाय। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि दै शिबसागर। शिबसागरावनो जे Pani Dihing बार्ड सेन्चुरिया शिबसागराव दं। नेक्स्टखौ नायनि 9 नाम्बार। बेवहाय दं जालिकाट्टु is associated with which Indian festival? जालिकाट्टुआ बबे भारतनि फोरबोजों सोमोन्दो दं होननानै सोंदों जालिकाट्टुखौहाय। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि दै पंगाल। बे पंगालजों जालिकाट्टुआ सोमोन्दो दङ। नेक्स्ट कुइसनखौ नायनि, बेयाव दं 10 नाम्बारावहाय इन हुइच सिटी भिक्ट'रिया मेम'रियेल लकेटेड? भिक्ट'रिया मेम'रियेला बबे सोहोराव दं होननानै बुंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि दै। बे कुइसनाबो इम्परटेन्ट दै लोगोफोर, इम्परटेन्ट। बियो थांनाय एडिआरइ एग्जामावबो फैदोंमोन दै। एडिआरइ 1.0 ना 1.2 मोनथाय जिखुनु फैदों दै बेयो। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जे भिक्ट'रिया मेम'रियेला बबेयाव दं, बबे सोहोराव दं होनना बुंदों। बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय कलकातायाव दङ बियो। नेक्स्टखौ नायनि 11 नाम्बार। बेयाव दं इन हुइच सिटी इज फर्ट उइलियाम लकेटेड? फर्ट उइलियामा बबे सोहोराव दं? बिनि कारेक्ट एन्साराबो अप्शन नाम्बार बि दै कलकाता। बे फर्ट उइलियामाबो कलकातायावनो दं, गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टखौ नायनि 12 नाम्बार। बेयाव दं Ahom Sabha was formed in 1893 under the leadership of आहम सभाया इं 1893 बा 1893 मायथाइयाव बिनि दैदेननायाव जादोंमोन होनना बुंदों। बे गाहायाव होनायफोरनि दैदेननायावहाय बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै पद्मानाथ गहाइन बरुवा। बिनि दैदेननायावहाय 1893 मायथाइयावहाय जे आहम सभाया दाजादोंमोन। नेक्स्टखौ नायनि, बेयाव दं 13 Pobitora Wildlife Sanctuary has highest density of which species? Pobitora Wildlife Sanctuaryआव बबे जुनारनि बांसिन रोजाथि दं होनना बुंदों। बे Pobitora Wildlife Sanctuaryआवहाय माबे जुनारा बांसिन दं होनना बुंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि दै वान हर्न राइन'। माने गंसेल' गं गोनां गान्दाया बे पबितरा वाइल्ड लाइफ सेन्चुरियाव बांसिन दं होनना बुङो बेवहाय। दायो नेक्स्टखौ नायनि 14। बेवहाय दं वेम्बानाड लेक इज सिटुएटेड इन हुइच अफ द फलोइंग स्टेट? वेम्बानाड बिलोआ बबे रायजोआव दं होनना बुंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि दै केरेलायाव दङ बे वेम्बानाड लेकआ। दायो नेक्स्टखौ नायनि, बेवहाय दङ हुइच डाइरेक्सन डाज तामिलनाडु बिकाम फ्रम आसाम? आसामनिफ्राय तामिलनाडुआ बबे दिगाव थाङो बा बबे दिगाव गोग्लैयो होनना बुंदों सोंदों बेवहाय। दा बे कुइसना मोजाङै सिन्था खालामनानै नायदो लोगोफोर। बेबायदि कुइसनखौहाय गोबां सोङो दै कम्पिटिटिभ एग्जामफ्रावहाय। दा बेवहाय सोंदों जे आसामनिफ्राय तामिलनाडुआ बबे दिगावहाय जायो बा थाङो, बबे दिगजों गोग्लैयो बेखौ सोंदों। आं बे अप्शनखौ फरायनि बेखौहाय नर्थ टु साउथ साहा खोला, वेस्ट टु नर्थ सोनाब साहा, सियावहाय वेस्ट टु साउथ सोनाब खोला, आरो डियावहाय साउथ टु वेस्ट खोला सोनाब। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि दै वेस्ट टु साउथ माने सोनाब खोला। जोंनि आसामनिफ्राय तामिलनाडुआ सोनाब खोला जायो दै। जोङो सोनाबजों थांग्रोनांगोन, बिनिफ्राय खोला थांनांगोन नालाय, बेनिखायनो वेस्ट टु साउथ माने सोनाब खोला गोसोआव लाबानो जाबाय।
बेबायदिनो गोबां स्टेटफोरखौहाय बेखौल' नङा तामिलनाडुल' नङा दस्रा स्टेटफोरखौबो सोंनो हागौ जेरैहाय दाख्लै थांनाय एडिआरइआवहाय सोंदोंमोन जे भारतआवहाय जे सोनाब जोबथारनाय वेस्टार्न मोस्ट सोनाब जोबथारनायावहाय मा स्टेट दङ बेखौ सोंदोंमोन बेबायदिनो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बिदिखौबो लाबानो जाबाय गोसोआव बिदिखौबो सोंनो हागौ दायो नेक्स्ट कुइसनखौ नायनि 16 आवहाय बेयाव दङ जाहैबाय Where is headquarter of Air Asia Air Asiaनि गाहाय मावख'आ बबेयाव दं होनना बुंदों दा बे कुइसनाबो थांनाय एडिआरइ 1.0 बेवहाय फैदोंमोन दै दा बिनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार डि गोसोआव लाबानो जाबाय बेबो इम्पर्टेन्टखा थिग बेबायदिनो BTR फ्रावबो सोंनो हागौ गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टखौ नायनि बेवहाय दं 17 आव दं Gol Gumbaz is located in which state of India Gol Gumbazआ भारतनि बबे रायजोआव दं होननानै सोंदों बिनि डि अपसना नेक्स्ट पेजआव थांबाय गाहायाव केरेलामोन दा बिनि गल गाम्बाजआ भारतनि बबे रायजोआव दं होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि दै 17 ना अप्शन नाम्बार बि गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टखौ नायनि 18 बेवहाय होनदों Jhum is a Jhumआ मा होननानै सोंदों बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय अप्शन नाम्बार बि दै टाइप अफ काल्टिभेशन बेयो मोनसे आबाद नालाय बेयो ओंखायनो टाइप अफ काल्टिभेशन Jhumआ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टखौ नायनि 19 बेवहाय दङ When was the first conducted census in India भारतआव गिबिसिन सुबुं सानखोखौ माब्ला खुंनाय जादोंमोन होनना बुंदों सेन्सास सुबुं सानखो पपुलेशन साननाय दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै 1872 मायथाइयावहाय जे भारतआव गिबियैहाय सुबुं सानखो बा सुबुं साननाया जादोंमोन दै फार्स्ट सेन्सास इन भारत 1872 दासिमावहाय लास्ट सेन्सास जाहैबाय 2011 आवनो जादों दै 2011 आव लास्ट सेन्सासा बेनिफ्राय दासिमबो सेन्सास जाथ'वाखै माखासे मानसिफ्रा बुंदों 2021 ना 22 आव जानायनि खोथा दंमोन नाथाय बे समाव COVID-19 नि थाखाय जानो हायाखै होननानै बुंनायखौ जोङो नुनो मोनो बा आं नुदों दासिमाव जिखुनु 2011 निफ्राय सेन्सास जायाखै आरो गोसोआव लाबानो जाबाय आरो फार्स्टआ जाहैबाय 1872 नेक्स्ट कुइसनखौ नायनि बेवहाय दङ जाहैबाय Yellow Revolution is associated with the product of Yellow Revolutionआ गाहायनि बबेजों सोमोन्दो गोनां होनना बुंदों Yellow Revolutionआ गाहायनि बबेजों सोमोन्दो गोनां बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि दै वेल सीटजों Yellow Revolutionआ सोमोन्दो गोनां दा बे Yellow Revolution रेड रेभुलेसन व्हाइट रेभुलेसन ग्रीन रेड बेबायदि मेरला दङ दै आं नोंथांमोननि स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय बे रेभुलेसना सोङो दै मोनसे नङा मोनसे मालाबा येलो मालाबा रेड मालाबा ग्रीन बेबायदि सोङो दै मोनफा मोनफा बेबायदि नोंथांमोना नुनो हादोंना बे दंजोबखायो नोंथांमोना बेखौहाय मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय दायो बेयावहाय सोंनाया येलो रेभुलेसन नालाय बे वेल सीट नोंथांमोना बिदिनो गोसोआव लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव 20टा कुइसन एन्सारखौ लाना फैदों दै नोंथांमोना बेखौहाय नायबानो जाबाय आरो आङो नेक्स्टनि थाखाय बा आङो दायो मोनसे कुइसन लाबावदों बेनो जाहैबाय 21 आवहाय आं बेनि एन्सारखौ खिन्थु आं खोन्थानाय नङा दै नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय आङो नेक्स्टआवहाय खोन्थागोन नायनि बेवहाय सोर साबेसेना जायो बेवहाय दङ जाहैबाय 21 आव इन आसाम Chatra Divas is celebrated in the name of which great person आसामाव Chatra Divasखौ सोर सासे गेदेमा सुबुंनि मुङाव फालिनाय जायो होनना बुंदों आरो बेयाव अपसनाव दङ एयावहाय गपिनाथ बरदलै बियाव लासित बरफुकन सियावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो डियावहाय खरगेश्वर तालुकदार नोंथांमोना कमेन्टआवहाय लिरबानो जाबाय बिनि एन्सारा माबेया जागोन
आरो बिनि एन्सारखौहाय आङो नेक्स्ट भिडिअआवबो खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बे PDF नि फाइलखौहाय नोंथांमोना नांगौबा आं डिसक्रिप्शनाव होना होगोन दे नोंथांमोना चेक खालामदो बे भिडिअआ जाहैबाय पार्ट 2 नि भिडिअ दे लोगोफोर बियो पार्ट 2 आरो पार्ट 1 खौ आं अलरेडि आपल'ड खालामखाबाय आं नोंथांमोननो खोन्थाखादों नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय बेखौबो नोंथांमोना हेल्प मोनगोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामदो लोगोफोर आरो जायफोरनाखि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामदो जेन' आङो नोंथांमोननो बेबायदिनो नेक्स्ट टाइमावहाय भिडिअ लाबोनो थाखाय मटिभेट मोननाय बायदि अब्ला एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन